Khulumbai, welcome back to my YouTube channel. Just kalaibe guys, morning ni. Tini sandung araba ise. Fungniफ्राय अखा हाबाय दंमोन ओमफ्राय दासो सान्दुं ओंखारदो दा दुगैना लाग्रोनांसिगोन नै फुंनिफ्राय गोदाबाय दं दासिमबो गोदाखाङाखै बेदर बे बोरै थैया होनदों दाउआ माखौ नायना मिनिहरबाय थाखो माबोरै थैनाय होनदो दाउआ थैबायब्रा मालाबा बोरै थैदों बेमार फैलायबाय दं बेमार जादोंना मादोंना खिथुआव अन्थाइ मोनदों अन्थाइ फिसा खौहाय थैबाय होनदां बेनो आबैमोननि न'आ नै बेयानो थायो आरो आं दा बिल्डिं न' नै बे न'आवनो थायो मैयाबो नुखाबाय नोंथांमोना मैयानि भिडिअ'आव 9ता जालायबाय दासिमबो ओंखाम ओंख्रि मोनजायाखै आरो आं दा दुगैखांबाय गाइस ओमफ्राय आङो बेखिनियावनो फंसे बाथ्रा बुंनो सानो जोंनि बर' रस्टारफोरखौ आरोना नोंथांमोना जुदि नायदोबा खोनासंबानो जाबाय मोजाङै आरो गाज्रि मोननो नाङा आरो बे आंनि बुंनाय बाथ्राखौ रस्ट खालामफिनाबानो जाबाय आरोना दानि जुगाव गोदान गोदान गोबां इउटिउबार ओंखारदों थाबैनो बिराद ग्र' जानाय गोबां साबस्क्राइबार गोनांबो ओंखारदों गोबां साबस्क्राइबारबो मोनदों नाथाय बिसोरनि कन्टेन्ट जितु भिडिअ बनायनाय कन्टेन्ट बिसोरना बहुत गोरोन्थि आं बेखौ मानो थाखाय बुंदों जितु नोंसोरनि कन्टेन्ट नङा होमबा नोंसोरनि कन्टेन्टआ गुबुनखौ जावनाय थिग दं आं बेखौबो मानियो नोंसोरनि कन्टेन्टआनो बेनो आरो गुबुन मायबा मोनसे जाबानो बिसोरनि सायाव भिडिअ बानायनांगौ बेबो थिगानो बाट रस्ट माखौ बुङो बेखौ फार्स्ट मिथिना लानाया मोजां आरोना जों दिनैसिम गोदोनिफ्राय बनायबो 4 बोसोरसो जाबाय जों इउटिउब खुलिनाया नाथाय जों रावखौबो जावनानै दिनैसिम सोरखौबा गाज्रि बुंनानै आं मोजां जानानै आं भिउ गेइन खालामाखै आरो साबस्क्राइब गेइन खालामाखै जों गावनि कन्टेन्ट बनायदों ब्लग बनायदों बेफोरबादिनो नै दा दिनैसिम बेखिनि साबस्क्राइबारखौ गेइन खालामनाय मालायखौ जावनानै बैखौ गाज्रि दा पाब्लिकफोरनि गेजेराव बैखौ गाज्रि खालामनानै आं मोजां जानानै बिदि साबस्क्राइब गेइन खालामाखै आं बेखौ मानो थाखाय बुंदों नोंथांमोना एसे सानना नायबानो जाबाय दानि जुगाव रस्टारफोरा मा डाइरेक्टलि पार्सनेलाव जावनो थाङो पार्सनेल बाथ्राखौ लानानै जावनो थाङो आरोना रस्टखौ बिदि बनाया रस्ट बनायनो होनबाथाय नोंनि भिडिअखौ जाहाथे नायनानै गुबुना मिनिना एन्टारटेन मोनगोन बेफोरबादिखौ रस्ट होननानै बुङो बेफोरखौसो मोजां नाङो रस्टखौ माखौ बनायो मालायखौ पार्सनेलि जावनानै बेखौ दुखु होनाय बिदि नङा मालायखौ दुखु होनानै मालाबाबो खुसि थानो हाया मोनथिबाय ओंखायनो एसे सानै हयै रस्टखौ बनायनांगौ रस्ट बनायबा जाहाथे नोंनि बुंनाय रावाव जाहाथे फेमिलिफोरा मोजां मोनगोन खोनासंनानै नोंनि खुगानिफ्राय जाहाथे गाज्रि बाथ्रा ओंखारा जाहाथे एन्टारटेन मोनगोन बेफोरबादिखौ रस्ट होननानै बुङो बेफोरबादि बनायबानो जाबाय आरो आपडेट होग्राबो ओंखारदों गोबां आपडेट होग्राबो गोदान गोदान इउटिउबार ओंखारदों थाबैनो आपडेट होनानै गोबां साबस्क्राइबार गेइन खालामनाय गोबां भिउ मोननायबो बेफोरबायदि ओंखारदों नाथाय बिसोर आपडेटसो होयो ना रस्टसो बनाय जेबो पात्ता मोना आपडेट होनाय बायदि भिडिअ बनायसिगोन नाथाय बेबो जावफालांनाय सिस्टेमसो बेफोरबादि आपडेट होयो दानिया रस्ट मा आपडेट होग्रा मा जेबो हमनानै मोनला रस्ट आपडेट एखे सेम जालांबाय पार्सनेल बाथ्रायाव दाहाब नोंसोरो गुबुनखौ जावनोबाबो गोबां स्टाइल दं नोंसोरनि बुंनो हानाय नोंसोर गोबां इन्टारटेनाव बुंनो हायो दा आंबो नोंसोरनि नोजोराव गाज्रि आंखौबो जाव जेबो नङा आंखौबो रस्ट बनायग्राफोरा बनाय अरजाया आंहाबो नाथाय पार्सनेलाव दाहाब आंबो गोरोन्थि मावदों आंखौबो रस्ट बनाय नोंसोरनि कन्टेन्टआनो बेनोखा रस्ट मालायखौ जावनाय आंखौबो बानाय आं जेबो मोना ना बोरैबा नाङो नोंसोरनि बे पार्सनेलावनो सोरबा मालाबा जिउबो जोबनो हागौ सोरबा सहायनो हाया लाजिगोन रस्टारफ्रा रस्ट बनायगोन बेनि पार्सनेलखौ लानानै जावगोन सोरबा लाजिनानै सोरबा सुइसाइड जानाबो थैनायबो खोनादों नोंथांमोना थिग बेफोरबादि सोरबा गोसो हमथानो हायैयाव बेफोरबादि जालांनोबो हागौ जायाखै दाथ' थिगानो नाथाय जालांनोबो हागौ उनाव बेनिखायनो एसे सानै हयै नोंथांमोना भिडिअखौ बनायबानो जाबाय नोङो बेखौ गाज्रि होननानै जावबाय पाब्लिकफोराबो नोंनि बाथ्राखौ फोथायबाय बै मानसियाथ' नोंगोना नङा थारैनो बेफोरबादि मानसि गोरोन्थियाव मालाबाफोर जाफ्लाङो गोरोन्थिया नाथाय बेफोरबादि बेथ' एसेबां गाज्रि होननानै सोर बोरै मिथिगौ दा ना जों बेनि गामिनि ना बै मानसिखौ जों सिनायो ना नोंसोरना आंखौ मोजाङै सिनायो ना मायो दा आं नोंसोरनि नोजोराव दा भिडिअआव आं गाज्रि जानानै दं नोंसोरनि नोजोराव आं दा गाज्रि नाथाय आंखौबोथ' नोंथांमोना मिथियाना आंखौथ' नोंसोर लोगो मोनबाय थानाय मानसि नङा ओंखायनो सब बाथ्राखौ भिडिअआव फोथायजाया
मिथिबाय गासिबो बाथ्राखौ भिडिअ'आव फोथायजाया हयथ' सोरबा भिडिअ'आव मोजां खोन्थागोन केरेक्टारा बेना रियेलिटियाव गाज्रिबो जानो हागौ ओंखायनो भिडिअ'खौ लानानै एसेबांबो फोथायनो नाङा गुबुना आंखौ जावगोन आंनिखौ बिराद बाथ्रा जावगोन आंनि नामाव हमनानै ला आंनि नामाव आंखौ लानानै गोबां बाथ्रा जावगोन आंखौ थिग दं आं मानिबाय नाथाय बिदि नंगौबा नङा पाब्लिकनि गेजेराव नों मोजां जाबाय जायबा भिडिअ बानायो बे पाब्लिकनि गेजेराव मोजां जाखासिगोन आरो पाब्लिकआ बेखौ सापर्ट खालामसिगोन नाथाय बे मानसिया माबादि बेखौथ' मिथियाना बेफोरबायदि आरो ओंखायनो भिडिअनिखौ लानानै गासिखौबो एसेबां फोथायजाया आं गोरोन्थि मावदों बे भाइरेल आंनाबो जादों बे बोरै जादों बेखौबोथ' नोंसोर मोजां मिथिया जेब्ला गोदो बेफोरबायदि जेबो जायगायाव अब्ला आंखौबो गोबाङानो सापर्ट खालामोमोन नाथाय दा आंनि मोनसे गोरोन्थियावनो गासिबो आंखौ जाबसिनजोब्बाय आं बिराद गाज्रि जाबाय दा बयनिबो नोजोराव मोनसे भिडिअ बेफोरबायदि लिक जाफ्लांनायावनो दा आं बिराद गाज्रि पाब्लिकनि नोजोराव नाथाय आं सिगां जेब्ला आङो गासिखौबो सहाय खालामोमोन सोरबा मायबा मोनसे जाबाबो आं सहाय खालामोमोन अब्ला आं बे टाइमाव बयनिबो सिगाङाव मोजांमोन नाथाय आं दा मोनसे गोरोन्थि मावबाय दा बयनिबो सिगाङाव आं गाज्रि जाखाबाय मोनसे गोरोन्थियावनो जोंना जाबसिननांगौ बेखौ मा सेस खालामनासो गारथारनांगौ बेखौ खोख्लैथारनासो गारनांगौ गाहायाव खोख्लैथारनासो गारनांगौ बेफोरबायदि आरो सेहेरा मोजांबाल'दि इउटुबाव फैनांगौ बे सेहेरा मोजांफोराल' इउटुबाव मा प्लेटफर्म मोनगोन बेफोरबायदि भिडिअ बानायनांगौ बेफोरदिथ' नङाना गासैबो गावबा गावनि टेलेन्टखौ लानानै गासैबो भिडिअ बानायनो गासैबो बे प्लेटफर्मा मोनसे गासिबो बानायनो हायो गोसोबानो सेहेरा मोजाङाल' बानायनांगौ बेथ' नङाना दा जियानो जा गाइस गोबां खोथा बुंलांबाय आं बेनो माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आरो आंथ' दा गलति मावना दंखायो नङा होमबा आंनावथ' गाज्रि कमेन्टआथ' फैखागोन नों मालायखौ बुजायना मा लाब बेफोरबायदि जाय कमेन्ट हरो बेफोर गावसोरनि इउजलेस गोरोन्थिखौ सोर मावा बयबो मावखायो सोर मावा दानि बयबो मावफ्लाङो गोरोन्थिखौ ओंखायनो दा आं जेबो मोनला गाइस थिग दं